जों दुलाराय बिटिसिनि रायजो राजाफ्रा 7 डिसेम्बर खालि बिसायख'थिनि मोगा-मोगि जानो थांगासिनो दं आरो आंबो सासे बिजाथिब्लाबो जिहेतु बे ओनसोलनि सासे नोगोरारि बेनिखायनो आंबो भट होगोन बे बिसायख'थियाव देरहायोब्ला सासे बिजाथि हिसाबै आरो इउपिपिएल सरकार दायोब्ला आंनि गिबि खामानियानो जागोन आंनि समस्तिनि खामानि मावनाय बेहेखे भैरबकुन्द समस्तियाव गोबां जेंनाफोर दं लामा सामानि जेंना सोलोंथाइनि जेंना दै लोंनायनि जेंना आरो गुबुन गुबुन जेंना आरो बे समस्तियाव बयनिख्रुइ देरसिन जेंनायानो जाबाय दै लोंनायनि आंखालनि जेंना आरो आं बेनिखायनो बे बिसायख'थि देरहानानै सासे सरकारनि थान्दै जायोब्ला गिबि खामानि हिसाबै आं दै लोंनायनि जेंनाखौ सुफुंनाय दै लोंनायनि जे जेंना बेखौ बोस्रांनाय खामानिखौनो गिबियावनो मावगोन थांनाय 17 बोसोर बिटिसिखौ सालायनाय जि बिपिएफनि सरकारमोन बे सरकारनि समाव एनडिएफबिखौ बिथांमोना कुनु दिन हेफाजाब होबोआखै मददबो होबोआखै आरो बिथांमोना एनडिएफबिखौ जि जेंना लानाय सरकारजों सावरायबोदों 2005 निफ्राय बे सावरायनायखौ साक्सेस जाजानायखौ कुनु दिन लुगैयाखैमोन जों 2006 मायथाइनि जिथु बिसायख'थि एसेम्ब्लिनि जिथु बिसायख'थि बेवहाय बिपिएफनि माखासे थान्दैफोरखौ बिजाथिफोरखौ जों हेफाजाब खालामनानै देरहाहोदोंमोन देरहाखांनानै बिथांमोना बे समाव कंग्रेसजों लोगो जानानै सरकार दादों खिन्थु बिनि बोसोरसेनि उनावनो 2007 मायथाइयाव बिपिएफआ जोंनि एगेन्स्टै लास्ट गेटनि जनता भवननि मोखाङाव धरना होदोंमोन बे धरनायाव बिटिसिनि चिफ जेसेबां एमएलएफोर दंमोन जेसेबां मन्थ्रिफोर दंमोन जेसेबां इएम आरो एमसिएलए दंमोन लोगोसे जेसेबां डिस्ट्रिक्ट कमिटि आन्चलिक कमिटिनि मेम्बारफोर दंमोन प्रेसिडेन्टफोर दंमोन बिथांमोना ज' थांनानै धरना होदोंमोन आरो धरनानि दाबियानो बेनोमोन जे एनडिएफबिनि जि सिजफायार बेखौ भारत सरकारा भंग खालामनांगौ आरो बिथांमोनखौ हाग्रायाव हगार हरफिननांगौ बेबायदिनो बिथांमोना धर्मा होदोंमोन आरो 2007 मायथाइनि लास्ट पार्टनिफ्राय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि सायाव हामला स्टार्ट खालामदों जों सिजफायार खालामनानै दंमोनब्लाबो बिथांमोननि उत्पादाव थानो हायैबो जादों बिथांमोना गावसोरनि सोद्रोमाफोरजों जोंखौ अयथासार खालामदों बेनि अनगायैबो पुलिस आर्मि लगायनानै जोंनि गोबां सोद्रोमाफोरखौ एरेस्ट खालामहोदों बुग्लुंहोदों बेबायदि गोबां अनागारि खामानि मावबोदों बेनोल' नङा थांनाय समफ्राव बिनि उनावबो दिनै एनडिएफबिखौ बोरै हागोन बोरै हाया सोखाव सोसि खालामनानै जाहाथे एनडिएफबिआ कुनु पइन्टै एग्रिमेन्ट खालामहैनो हाया बिनि पलिसि बिनि षड़यन्त्रखौ खालामबोबाय थादों आरो थांनाय 2019 मायथाइनि सेप्तेम्बर खालि धीरेन बर'आ एनडिएफबिनिफ्राय गावस्रालांनायबो बे षड़यन्त्रनिनो मोनसे बोलि आरो बिथांमोना एनडिएफबिखौ आथिंजों आखाइजों बोरैहाय गाथेनानै दोननो हागोन बेनिबो पलिसि खालामदों बेनिखायनो जिहेतु एनडिएफबि संगठना सिजफायार खालामदोंब्लाबो सरकारनि जि स्टाइपेन्ड बे थोजासे नङैयाव गोबां समावनो ठिकादार बायदिसिनाफोरनिफ्राय जों डनेसन लानो गोनां जागोन आरो बे डनेसन लाबोनायफोरखौ डनेसन होग्राफोरखौ बिथांमोना सिगि सग' खालामनानै बन्द' खालामहोदों दा गासै बिथिङावनो दिनै एनडिएफबिखौ बोरै फोजोबस्रांनो हागोन बोरै सरकारजों एग्रिमेन्ट खालामनो हायाजासेनो नेचारेल डेथ जायो बिनि गासैबो फाव फान्दायनाय खामानिखौ बिपिएफआ मावजोबदोंमोन बेनिखायनो दिनै जों एक्सुवेलि बिपिएफखौ एनडिएफबि हिसाबै कुनु दिन सहायथावनाय बेबायदि नङा थारमाने बिथांमोना जिखिनि अन्याय जिखिनि अनागार जिखिनि हेरासमेन्ट जोंखौ होबाय बेखौ जों बावनो हाया आरो बेनिखायनो एनडिएफबिनि जायफ्रा थार गोसोयै एनडिएफबि बिथांमोना बिपिएफनि मावथिफोरजों बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों कुनु दिन गोरोबनानै खामानि मावनो हानाय परिबेख गैया बेनिखायनो जों खावलायदों जायफोर एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा दा बिपिएफजों गोरोबनाय खामानि मावदों बिथांमोना आसलते ओंखारबोनांगौ आरो बिपिएफखौ गावनि लोगो हिसाबै कुनु दिन गनायनानै लानो नाङा मानोना बिथांमोना कुनु दिन समाजनिथ' खामानि मोजां खामानि मावखायाखैनोसै ओनसोलनि जौगानाय खामानि मावखायाखै
आरो एनडिपिखौ अरायबो फोजोबस्रांनो नाजाबोदों आरो बे खोथाखौ जों बावबा बे एनडिपिनि मावथिनि थाखाय जोबोद लासिं सिं जायो लास्टआव आं बेखौ बुंनो सानदों जे एनडिपिआ थांनाय गोबां बोसोर हाग्रा बंग्रा थानानै खामानि मावबोदोंमोन गोबां दुखु खस्थ' जाबोदों आरो बे सोमावसारनाय समाव जों जितु 34 बोसोर जि सोमावसारबोदों बेहाय गोबां गुबुन गुबुन हारिफ्राबो जोंखौ मदद खालामबोदों जेरै हारसायानो जा बेंगलियानो जा गोरखाफ्रानो जा बा राभाफ्रानो जा कच राजबंसियानो जा बिथांमोनानो गोबां गुबुन जातिफ्राबो जोंखौ डाइरेक्टलि अर इनडाइरेक्टलि हेफाजाब खालामबोदों आरो गोबां समाव जों गुबुन गुबुन हारिनि न'खरफ्रावबो आश्रय लाबोदों आरो बिथांमोनखौ जोंखौ मदद होबोदों दा एग्रिमेन्ट जालांबाय बिथांमोननि हेफाजाब बिथांमोननि मदद आरो लोगोसे बिथांमोननि आश्रय थानानै जों नांनायखौ अन्तत सिजफायार खालामनाय समहालागै मोजाङैनो लाबोबाय आरो सिजफायार खालामखांनानै जों सरकारजों जि नारा नाथाय नाजानानै मोनसे एग्रिमेन्ट खालामनो हाबाय बे एग्रिमेन्ट खालामनायाव आसलते बिथांमोननिबो कन्ट्रिबिउसन दं दिनै गुबुन हारिफोरनिबो कन्ट्रिबिउसन जों बेखौ गनायो जों बेखौ गनायाबा बावगाराबा एनडिपिनि थाखाय बे गोरोन्थि जागोन आनखि गोबां समाव जोंनि गथ'फ्रा जोंनि मावथिफ्रा बर'फोरनि गेजेराव थानो हायि जादोंमोन आर्मि पुलिसनि नागिरनायाव बेनिखाय गुबुन जातिनिफ्रावसो आश्रय लानो गोनां जादों जों गरखाफोरनियाव मालाबा बाङालिफोरनोबो आनखि मालाबा मुस्लिमफोरनोबो आश्रय लानो गोनां जादों बेनिखायनो जों बिथांमोनखौ गोबां हेल्प खालामनो हानांसिगौमोन खिन्थु दासिमहालागै हायाखै बेनिखायनो जों सानदों जे एबार बिसायख'थियाव देरहानानै आंबो सासे इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै सिगाङाव एनडिपिनि मावथिमोनब्लाबो दा जिहेतु इउपिपिएलनि मोनसे राजखान्थि हान्जानि सोद्रोमा हिसाबै सासे बिजाथि हिसाबै आं बिसायख'थियाव बाहागो लादों आरो बाहागो लानो देरहायोब्ला निसय बै हारिसाफोरनि बाथ्राखौ बावोबा आंनि थाखाय बे जोबोद गोरोन्थि जागोन आरो आं देरहायोबा जेसेबां हायो जाय हारिफ्रा जोंखौ हेफाजाब खालामबोबाय बे हारिफोरखौ नायनाया आंनि दायित्व बिथांमोननि जेंनाफोरखौ बोस्रांनाय बिथांमोननि आंखालफोरखौ सुफुंनाय आरो बिथांमोनखौ जौगानायनि खामानि मावनाया आंनि दायित्व आरो बेखौ आं मावफुंगोन बिनि अनगायैबो आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों जे जों सरकार दाहैनो हायोबा बे बिसायख'थियाव देरहानानै बे सरकारनि समाव बे दुलाराय बिटिआर ओनसोलाव जेसेबां जाति जनगोष्ठी दङ बिथांमोननि सुख गोजोन बिथांमोननि मदद बिथांमोनखौ हेफाजाब खालामनाय बिथांमोनखौ जौगानायनि हाबाफारियाव सुबिदा होनाय बे गासैबो दायित्वखौ आं खामानि मावजोबगोन मानोना जों इउपिपिएल हिसाबै मोनसे डिसिसनखौ लादों जे गासैबो हारिसाफोरनो समान मोनथाय समान सुबिदा आरो समान मर्यादा बेबायदि होनानै खामानि मावनानै बिथांमोनखौ जौगाखांहोनायनि खामानिखौ जों लादों बेनिखायनो आं देरहानानै सासे सरकारनि बाहागो मावथि जायोब्ला निश्चय आं बे खामानिखौ मावफुंजोबगोन बिनि अनगायैबो जोंहा जिहेतु बिटिआर मोनबाय आरो बे बिटिआरनि गेजेरजों गोबां जों सुबिदा मोनदों जाय सुबिदाफोरखौ जों मोजाङै मावफुङोब्ला जोंनि दुलाराय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा जौगानायनि मोनसे खाबु मोनगोन जोंनि सोलोंथाइ बिथिङाव सोलायनाय फैगोन जोंनि रांखान्थि बिथिङावबो सोलायनाय फैगोन जिहेतु जों बे सुक्तिनि गेजेरजों अन्तत सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट फान्डिंथ' मोनबायानोसै बेनि अनगायैबो बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जों बिटिआर सरकारा गावनो निजस्व हिसाबै टेक्स रेभिनिउ बेफोरखौ कालेक्सन खालामनो हागोन बेनिफ्राय बिनि अनगायैबो जों जिहेतु बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो जाति जनगोष्ठीनि बेखौ आनएमप्लयड यां आनएमप्लयडफोरनो एमप्लयमेन्ट सेल्फ एमप्लयमेन्टनि बाथ्रा होनायनि खोथा सिन्था खालामनो डिसिसन लादों आरो बेखौ जों मावफुंगोन दा बे गासै खामानिखौ जों मावफुंनो हायोबा जोंनि बिटिआर ओनसोला जौगागोन आरो बेबायदि जौगानो थाखाय जों जेसेबां हायो खामानि मावगोन मानोना सरकारनि खामानियानो जाबाय गावनि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरखौ गोबां बिथिङावनो हेफाजाब होनानै बिथांमोना जौगानायनि बिथांमोना थांना थानायनि गासैबो खाबुखौ होनानै ओनसोलखौ जौगाहोनाय आरो दिनै आं बिटिआर ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीखौ जौगानायनि थाखाय जेसेबां सुबिदा होनांगौ सरकारनि बिथिंनिफ्राय जेसेबां आसनि जेसेबां स्किम रायजो राजाफोरनो होनांगौ बे गासैखौबो होजोबनानै
गासै जाति जनगोष्ठीखौनो जौगानायनि मोनसे खाबुखौ होगोन आरो बेजों लोगोसे जों बर' जातिया जिहेतु बे आन्दलनाव बांसिन बाहागो लादों बेनिखायनो बर' जनगोष्ठीया जाहाथे सरकारनि सुबिदानिफ्राय सासेबो रावबो बन्सित जाया बेखौबो नोजोर होनाय खामानि मावगोन जों बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौ समान मोनथाय लाना थांनो थाजानायखौ लुगैयो आरो मानोना जों समानै थांना थानोब्ला जोंनि गेजेराव गोजोन थासारि आरो गोरोबलायनाय फैनांगोन दिनै अन्तत बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन थासारि सफैबाय आरो गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय फोथायलायनाय बे बारहावाया फैबाय आरो बे बारहावाखौ जिकुनु बेसादनि बिनिमयावनो जों फोथांना लाखिनांगोन मानोना बेबायदि गोजोन थासारि आरो गोरोबलायनाय थासारिया जोंनि गेजेराव थायोबासो जों जौगानायनि खामानिखौबो जेबो हेंथा मोनालासे खामानि मावफुंनो हागोन जोंनो जौगानाय नांगौ जोंनो गोरोबलायनाय नांगौ जोंनो गोजोन थासारि नांगौ आरो बे खामानिखौ आं सासे बिजाथि हिसाबै देरहायोबा सरकारनि सासे मावथि हिसाबै पार्ट हिसाबै खामानि मावनायनि बिबानखौ मोनोबा निस्सय बे खामानिखौ मावनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय जेसेबां हायो मावफुंगोन आथिखालाव बिसायख'थिनि बाथ्रा लानानै गोबां गामियाव हाबनायाव जिखिनि बारहावा मोनदांदों बेफोरखौ नायनानै आं भैरबकुन्द समस्तियाव जे देरहासिगोन बे बाथ्राया खाथां जाबाय खारन गोबां गुबुन जाति जेसेबां जाति जनगोष्ठी दं बिथांमोना गासैबो दिनै इउपिपिएलनि बारजों ओंखारबोदों लोगोसे भैरबकुन्द समस्तियाव आं सासे बिजाथि हिसाबै आंखौ गासैबो जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफोरनो बरायदों मोजां मोनदों आरो भट होनो दावगाबोदों बेनिखायनो आंनि देरहानाय खाथांसै दा बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ आरो खावलायबावनो नागिरदों जे जोंनि समस्तिया जोबोद बेकवार्डथार बे भैरबकुन्द समस्तिया हाजो सेर जानायखाय बेयाव लामा सामा गैया दै लोंनायनि बेबस्था गैया हस्पिटाल बायदिसिना गैया सोलोंथाइनि बेबस्था जेबो गैया दा बे गासै आंखालफोरखौ सुफुंनांगोन खारन बे समस्याफोरखौ सुफुंनानै ओनसोलखौ जौगाहोनाय बेबस्था खालामगोन दा बेनिखायनो बे गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जोंनि बे ओनसोलाव थानाय गासैबो अभाबफोरखौ सुफुंनो थाखाय आरो जोंनि बे भैरबकुन्द समस्तिनि गासै ससिय' इक'नमिक अबस्थाखौ जौगाखांहोनो थाखाय खामानि मावनो जाहाथे सुबिदा जायो बेनिखायनो आं दिनै दुलाराय भैरबकुन्द समस्तिनि गासै हारि हारिसानि रायजो राजाफोरखौ खावलायदों जे नोंथांमोना फैगौ 7 डिसेम्बर खालि जानो गोनां इलेक्सनाव जाहाथे गासै रायजो राजानो इउपिपिएलनो ट्रेक्टरनि सावगारि भट होनानै आंखौ देरहाहोयो जाहाथे आं नोंथांमोनखौ सेवा खालामनो नोंथांमोननि जौगानो थाखाय खामानि मावनो खाबु मोनो